आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि जाय बिथाङा इलेक्शन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। बिथाङा बिटिसिनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि जि गोसो बेखौ दिन्थिदों जे बिथाङा जेबो साननाय गैया, अननाय गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद गिनानै दङ। बिथाङा जेब्ला 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद गिदों। फार्स्ट गिदोंमोन जे बिथाङा गावनि दायफोरनि थाखाय माने साजा मोनगोन नामा, बिनि उनाव थाबाय। उनाव गिबाय बिथाङा जे जि सरकार सालायदों बेजोंथ' आं मोगा मोगि जानो हानाय नङा। दा नंखायनो 5 बोसोर बियो खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि जाय बिथाङा इलेक्शन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। बिथाङा बिटिसिनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि जि गोसो बेखौ दिन्थिदों जे बिथाङा जेबो साननाय गैया, अननाय गैया। आरो लोगोसे देबारगाव समस्तिनि रायजो राजाफोरनि फारसेबो बिथाङा जे जेबो साननाय गैया, अननाय गैया बे बाथ्राखौ बिथाङा फोरमान होबाय एसेम्ब्लियाव 5 बोसोर फैयालासिनो थानानै। आरो दायो बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ इउपिपिएलनि सायाव बानसावदों एबा सोंखारिदों बेयो मोनसेबो माने थार नङा। गासैबो नंखाय बाथ्राखौ बुंदों आरो नंखाय बाथ्रा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरो। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सनितपुर बिश्वनाथआव बिथाङा मिटिं गानो थांदों। जि समाव सरकार दङमोन बिथाङा थाङाखिसै। बेवहाय 1 बिगाबो हा बिथांनि दिनाव फरेस्ट ओनसोलाव होनो हायाखैमोन। दायो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै हा हुनि जेंनाया जोब्बाय। सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनाय नङामोन होनना बुंदोंमोन, दिनै बड'लेण्डआव हाबबाय। दा बे जेंनाफोरखौ मोनसे मोनसे सुस्रांजानायखौ नुनानै बिथांमोना समखिदों। ओंखायनो राजखान्थि फारसे जानला मानला खोथाफोरखौ बुंदों। नाथाय बेफोर बाथ्राखौ बुंनानै इउपिपिएलनि फारसे बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जि अननाय आरो मोजां मोननाय दायो फैदों बेखौ बिथांमोना मालाबा फिदिंफिननो हानाय नङा। आरो एबार इउपिपिएलआ बयनिख्रुइबो बांसिन मासि लानानै हारसिंनो सरकार दानो हानाय थासारियाव फैगासिनो दङ। नन एलिजिबल मानसिफोरनो हानि फाट्टा होनो जा प्रप'जाल बानायबाय बिटिसिआव हरबाय। जों दा बेखौनो जोङो डिटेल्स जोङो मोननो लुबैदों। आरो जों इतिमध्य दाखालि सिडलीनि सार्केल अफिसार बेनावबो थांना बुंहैबाय। दा बिथाङा गावबो इलिगेल जे जायाखै बेखौ बुंनो हायाखै बियो। बे माथ्र बुंदों बेनि थाखाय आं दायनिगिरि नङा। बेनि थाखाय SDLACआसो बेखौ माने माबा लादों, प्रप'जालखौ लादों, बिसोरो डिसिसनखौ लादों। बे बाथ्राखौ बुंदों। मेम्बारफोर दङ, बिसोर माइनसबो क्रियेट खालामदों। बे बाथ्रा बुंनानै गाव बारग'नो हादों। आं अब्ला बेखौ बुंबाय थादों जे नोंथाङा जिथु मेम्बार सेक्रेटारि, दायथ'आ नोंथांनावनो, नोंथाङा अफिसार, नोंथाङा गाइड खालामनांगौ, रुल्सखौ नोंथाङा बुंनो हानांगौ। आरो बे रुल्सखौ बुंना होआजासे नोंथाङा जुदि बेखौ फरवार्ड खालामना हरोब्ला बिटिसिआव दा रेसपन्सिबोला नों जागोन। बिनि रेसपन्सिबोला नों। दा जिथु इलिगेल मानसिफोरनोनो दिनै हा एलटमेन्ट होनायनि जायनाखि प्रप'जाल थांबाय, नोंनि नामाव थांबाय। दा नोंखौ कल बेक खालामफिन। आं बे बाथ्राखौ सार्केल अफिसारखौ जावले जावले बुंदों। दा बिथाङा आं नायनोसै, आं रायज्लायनोसै ओरै होनदों। दा बिथाङा एसे गिदोंबो। दा बिथाङा अलरेडि ट्रेन्सफार जाबाय। थांनाय 1 आगस्टआवनो ट्रेन्सफार जादों सिडलीनिफ्राय। दा सिडलीनिफ्राय ट्रेन्सफार जानायनि उनाव बे दस्रा जायगायाव थांनांसिगौ। दासिमबो थाङाखै। मानो थाङाखै बाथ्रा बे दिनै बिटिसिआ बेखौ मानो दासिमबो गावनि डिउटिखौ मावनो थाखाय मानो ट्रेन्सफार अर्डारखौ मानो केरि आउट खालामनो हायाखै, मानो बुङाखै। दा दिनै बे ट्रेन्सफार जासेयावबो गावनि माबायाव साख्रियाव थाङाखै, पस्टिंआव थाङाखै। बेनिखायनोथ' दिनै बे इलिगेल खामानि मावबाय थादों। आरो बे खामानिखौ बियो दिनै माने इलिगेल मावनानै दिनै बिटिसिआव फरवार्ड खालामहरदों। दा जों बेखौनो बुंनो लुबैदों दिनै जे बिटिसिनि जायनाखि EM बिथांमोनहा बेफोर इलिगेल खामानिखौ मानो मावनो होदों। दा बे लकेल MLA माने निर्मल माने बसुमतारी, दा बिथांमोनहा बे माने मेम्बार, SDLACनि मेम्बार। दा बिथांमोना मानो मावनो होदों। आरो जयन्त बसुमतारी MP बिथांमोना मानो मावदों। बिथांमोना नामाथ' फैबाय थादों। बिथांमोना मावदों होनना बुंबाय थादों। दा मानो मावनो थिनदों फालाय बे इलिगेल खामानिखौ मावनो थिनदों। दिनै 6 शेड्युलनि प्रभिजनआ मा, 6 शेड्युलाव मा आयेन दं बेखौ दिनै मानो फल' खालामजाया। 6 शेड्युलनि आयेनखौ सिफाय दिनै जुदि नोङो नन एलिजिबोल मानसिफोरनो, नन बनाफाइड मानसिफोरनो हा होयोब्ला जोंनि हाया बहा प्रटेक्सन जागोन फालाय, सोर रैखा खालामबावनो। आरो बेबोथ' होदों जे PGR आरो गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बेफोरल' नङा, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायावबो होदों। दा जों बेफोर गासैबो जोङो रेकर्डखौ जोङो आनअफिसियेल मोनदों। दा बे आनअफिसियेल रेकर्डआ माने लिगेल एक्सननि थाखाय खामानि होआ। बेनिखायनो जों लिगेल एक्सन लानो थाखाय जोङो दिनै अफिसियेल जों दिनै RTI खालामबाय।